आंनि अनजाग्रा लोगोफोर, उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जों अरायसमबो सिखोन साखोन थानांगोन। दिनैनि भिडिय'आ एसे गोलाव जानो हागौ, दा बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंनि समाजाव, जोंनि गेजेराव माखासे मानसिफोर दङ, माखासे न'खरफोर दङ, बिसोरो माब्लाबाबो गावसोरनि न'नि सारिगिदिं हाग्राफोर दंब्लाबो बिसोरो एवस्राङा, साब सिखन सिखोन साखोनखौनो दोना। इन्जुरफ्रा जिहं फाहं जाजोब्बाय, खोरखिफ्रा हंला हंलि जाजोब्बाय, उसुंफ्रा खानस्रिजों खुरफब जाजोब्बाय। दा बेबादिनो माखासे न'खरफोर जोंनि गेजेराव आरो जोंनि समाजाव जों मोननो हायो। दा बेबादि न'खराव मा जायो? सिलिमाला, खेरेन्दाय, बेदलाव, लुवाद, खानस्रि सिलिखा नङाब्ला खानस्रि बमा गासिबो न' सिङावहाय मानबायबोजोबो। आरो बेजों लोगोसे एखमब्ला मा जायो, इन्जुरा जिहं फाहं आरो उसुङाबो गुदुंजोब। दा बेबादि हिसाबै बेबादि न'खराव जिबौआबो हाबफैयो, थाखोमायो, जोबोद डेन्जार। आरो बेबादि न'खराव मा जायो, मावजि, सैमा बिसोरबो सिङाव हाबो। आरो दाथ' दैज्लां बोथोर, अखा हानाय, लुवाद बेदलाव सैमा आरो मावजिया बाजानोसै, न' सिङाव फैनोसै, मोनफ्रुजोबनाय लेवाद लुवाद नङाब्ला बेदलाव न' सिङावसो सिरि फैनोसै। दा बेफोरबादिबो जोंनि समाजाव, जोंनि गेजेराव आङो नुनो मोनबाय। आरो निस्सय नोंथांमोनाबो बेफोरखौ नोंथांमोननि मेगनजोंनो नुनो मोनबाय। आरो आङो ओरैबायदि एक्सपिरियेन्स मोनबाय, जानांगौ नोंथांमोनाबो बे एक्सपिरियेन्सखौ मोनबाय। दा बेनो जाबाय, एखमब्ला न'खराव बेरायहैयोब्ला मा जायो, थांब्लासो सारिगिदिं न'खौ नङाब्ला सिथ्लाखौ नङाब्ला न'खौ मा खालामो बिसोरो, हासिब लानानै ज्राव ज्राव सिबगोन। आलासिफ्रा जोङो मा खालामनांगोन, खनायावसो गसंथ'नानैहाय नेबाय थानांगौ जानानै फैयो। दा बेफोरबादिया बिसेसखरि गामि लेभेलाव बेबादि जेंनाफ्रा, प्रब्लेम्सफ्रा जागासिनो दङ। दा बिनिखायनो बेसेबां हायो थाखा फैसा गैयाब्लाबो जों गाव गावनि न'खौ सारिगिदिं सिखोन साखोन साब सिखन दोननांगोन। अब्लासो मा जागोन, जोंनि देहाफ्राबो मोजाङै थागोन। नङाब्ला मा जागोन, ओरैबादि लंपेन्ट गस्लाफोरखौ दोनसो दोनसा, दा बेफोरबादियावनो थाम्फैफ्राबो मा जायो, थाखोमाबाय। जेब्ला मोनायो, खोमसि जायो, उन्दुलाङो, बे समाव फैखोमानानैहाय ब्रे ब्रे सुफैबाय, मेलेरिया जाबाय, टाइफयड जाबाय, मा जाबाय, लोमजाबाय, थाखा फैसा गैया, डक्टरनावबो लांनो हाला, दुब थैनांबाय, थैनायखौसो नेबाय थानांगौ जानानै फैयो। दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जुदि नोंथांमोना बेबादि साब सिखोनखौ दोननो रोङाब्ला दिनैनिफ्राय दानिफ्रायनो साब सिखोन थानोखौ जोङो मा सोलोंनांगोन, सोलोंनो नङा जों थाथारनांगोन। अब्लासो जोङो मा जागोन, जोंनि देहायाबो मोजां जागोन आरो मानसिफोर फैयोब्लाबो। मोजां नुफैगोन। आङो ब्रादार समनिफ्रायनो आंनि हबिया आं ओरैबायदि मोजां मोनो न'खर न'खर बेरायनो थाखाय, न'खराव थांनानै एसे थांनानै मोजां गाज्रिखौ सुलुग लाहैनो थाखाय आरो एसे बिनानै हैनो थाखाय आरो मोजां गाज्रिखौ सावरायहैनो थाखाय आं जोबोद मोजां मोनो। एखमब्ला आं नुनो मोनबाय टाउन लेभेलावबो आरो गामि लेभेलावबो आं मिन्थिगौ, खायसेनि न'आ बाहेरायावहाय ओरैबायदि स्लिम स्लिम साब सिखन बाहेरायावहाय, जेब्ला सिङाव थाङो गेसाव न'खौनो जानांगौ मास मोनसे मास मोननै सिबाखै, गामसाया बै फांखायाव गोजौआव आलायनानै दङ, लंपेन्टआ बै खोरखि गोजौआव दङ, दखनाया बै माबायाव दङ, दराव दङ, गोजौआव दङ। आरो आलना सिफोरखौ मोजाङै खननानै दोननांगौ, साब सिखोन दोननांगौ, सिखोन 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 साखोन जानांगौ, जेबो गैया, गोदाव सोराव ओरैबायदि इनडिसिप्लिन, डिसिप्लिनानो गैया, आराम स्र' स्र'आनो नङा। बेफोरबादिखौ आं गोबां न'खरफोरावहाय आङो नुनो मोनबाय। बाहेरायाव नाहरोब्ला ओरैबायदि सिखोन साखोन, ओरैबायदि साफा नुहुरगोन, सिङाव थाङोब्ला गासैबो जिनिसफ्रानो लेथेर फेथेरजोब, लेथ्राजोब। आरो आं ओरैबायदि न'खरबो नुनो मोनबाय, बाहेरायाव नाहरोब्ला इन्जुरफ्रानो खानस्रिजों एसे खुरखबजानाय नङाब्ला बेफोरबादिनो लेथ्रा नुहुरो, जेब्ला सिङाव थाङो ओरैबायदि स्लिम स्लाम गासिबो अर्डाराव दंजोबो। जे जायगायाव दख'ना थानांगौ बेहाय आराम दख'ना दङ, जोमग्रा दङ, लंपेन्ट दङ, गस्ला दङ, आराम डिसिप्लिन हिसाबैहाय खननानै दोनजोबनाय। बेबादि न'खरखौबो आं नुनो मोनबाय, ओरैबादि डिसिप्लिन आरो ओरैबादि मोजां। दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जोङो मानसि थांब्लाबो थाङाब्लाबो, आलासि फैब्लाबो फैयाब्लाबो, जों अरायसमबो जोंनि न'खौ आरो सारिगिदिंखौहाय जोङो साब सिखन दोनबाय थानांगोन। आरो न' बा सारिगिदिंखौल' नङा, जोंनि गाननाय जोमनायाबो साब सिखन जानांगोन, सिखोन साखोन जानांगोन। अब्लासो बेमारा साबफानो हानाय नङा। आरो सारिगिदिं जों हायोब्ला फुल बिबारनो मानो बेफोरखौबो जों गायनानै लानांगोन, ओरैबायदि समायो। आरो बेल' नंबावा, जोंनि मैखुनाबो साफा जानांगोन, मोजां जानांगोन, फापनिफ्राय गोजानाव थानांगोन, गाज्रि खामानिखौ मावनो नाङा, मोजां खामानिखौ मावनांगोन। जेरै न'नि सारिगिदिं साफा, बेबादिनो जोंनि सोलेराबो साफा जानांगोन आरो जोंनि जिउआबो साफा जानांगोन। दा बिनि बिसय गोबां बाइबेल पदआव दङ आंनि अनजाग्रा लोगोफोर। आं मोनसेल' पद दिनै होनो सानदों, बेनो जाबाय करिन्थियारिफोरनि लिरहरनाय, पलनि लिरहरनाय 7:1 सिरियाव जों मोननो हायो। अननानै मोजाङै खोनासंदो। बेनो जाबाय, अनजाग्राफोर, जोंहा बे समाय लानायफोर दंनायखाय जों गाव गावखौनो मोनफ्रोमबो मोदोम आरो जिउनि मैलानिफ्राय गोथार खालामनि, इसोरखौ गिनायजों गोथारथायखौ आबुं खालामनि। अब्ला नायदो, जोङो जोंनि सोलेर आरो जिउखौबो जोङो गोथारै दोननांगोन, साब सिखन सिखोन साखोन दोननांगोन। जेरै न'नि सारिगिदिं, न' सिङावबो बाहेरायावबो जों साफा दोननांगोन। बेबादिनो जों जेरैबो आखा फाखा ओरैबायदि साब सिखन थानांगोन। दा बिनिखायनो फैदो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जुदि जोंनि न'फ्रा लेथ्राबा नङाबा साब सिखनखौ दोनाखैब्ला, साफा नङाब्ला, फोसाबाब्ला, दिनैनिफ्राय जों सारिगिदिं न'खौ फोसाबदिनि आरो न' सिङावबो जों गासिबो दंनायमानिखौ फोसाबदिनि, जोंनि सोलेरखौबो जों साफा लाखिदिनि आरो बेनिफ्राय बांसिनै जोंनि जिउखौबो जों बेसेबां हायो बेसेबां साफा लाखिनो हास्थायदिनि। हामबायसै नायनायनि थाखाय। आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना अन्नानै गुबुनफोरनोबो शेयारिं खालामदो, गुबुनफोरनोबो राननानै हरदो, जाहाथे बिसोरबो जिउआवबो सोलेरावबो जेरैबो साब सिखन थानो हानाय बादि। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय, गोजोन हर। आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होथोंसै।